बेनि नोजोर आरो थांखिया जाबाय मा जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां गेलेगिरि दङ बिथांमोना जाहाथे आरोबाव गोजौ थाखोआव थांबावनो हानायनि जि थुलुंगा बे थुलुंगाखौ जाहाथे मोनो आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव दे थारैनो गोजोना गायसन जाबाय बेनि जोङो नेरसोनथि महरै दिन्थिनो थाखाय नैबे बड'लेण्ड ट्रफिखौ जों गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जों खुंनाय जादों। नोंथांमोना गोदान गभर्नमेन्ट हिसाबै लाइमोनफोरनि स्पर्ट्सआव जौगाखांनायनि खेथ्रआव माबायदि थांखि लादों आरो ओनसोलाव माखासे स्टेडियामनि गोनांथि बिनि सायाव माबायदि थांखि लागासिनो दासिम दाखालि बावै जों सावरायनानै थांखि लादों जोंनि बिटिसिआव बर्तमान थानाय मोन 40 समस्तियाव मोनसे जोङो मिनि स्टेडियाम जोङो गायसनगोन आरो बेनिफ्राय इसिआव जोङो थांखि लाबाय जे साब डिभिजन लेभेलाव जोंनि अफिसखौ जोङो गायसनगोन स्पर्ट्सनि साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसारनि आरो दायो जोंहा फिजिकेल इन्सट्राक्टरनि मोन 40 मासिनि थाखाय आरो कचारनि थाखाय 15 मासिनि थाखाय आरो एसडिएसअनि थाखाय 3 मासिनि थाखाय अपेन रिक्रुइटमेन्ट रेलि जागासिनो दङ बिनि रिक्रुइटमेन्टआ जोबनाय लोगो लोगो जोंनि गामि ओनसोलाव जोंनि साब डिभिजन लेभेलाव जोङो अफिसारफोरखौ दैथायनानै जोंनि गामि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे थुलुंगा आरो खाबु मोनो बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखाफारा जादों। बे इउएन स्पर्ट्सनि रिक्रुटमेन्ट बे सोलायनायनि मेन उद्देश्यआ मा? बेनि उद्देश्यआ जाबाय मा जोङो सरकार दानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय जोङो रिक्रुइटमेन्टखौ जोङो खालामदों बेनि अनगायैबो जोङो गुबुन डिपार्टमेन्टआवबो जोंहा मासिया लांदां जानानै दङ बेफोरखौबो जोङो थिसनगोन जोंहा इउथ एन्ड स्पर्ट्स वेलफेयार डिपार्टमेन्टनि जि मासि बियो लांदां जानायनि जि प्रसेस बा साख्रि थिसननायनि जि प्रसेस बियो आवगाय जाग्रोनायखाय जोङो बेखौ थिसनग्रोदों बेनि अनगायैबो बावैसो सिगां आइएसएलआव हायद्राबादखौ चेम्पियनशिप खालामनाय फाइनाल मेचआव देरहाहोनो हानाय हलिचरन नार्जारिनि खेथ्रआव नोंथांमोननि गभर्नमेन्टआ मा मेसेज होनो? जोंथ' जोबोद बिथांखौ साबायखर जासिदों बिथाङा जोंनि बर'फोरनिल' नङा सारा सा सानजा भारतनि थाखाय बिथाङा सासे गोग्गानाय आरो बिथांनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोल जोंनि हारि जोंनि सा सानजा भारतआ मुंदांखा जादों आं बिथांखौ जोंनि बिटिआर हालामनि स्पर्ट्स एन्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव केजिए थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।